खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि गोनांथार बर' रादाबाव बरायबाय। मिजिंथियो अबुंलावरिनि अननायाव गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि सेराव लानानै फैदों गुसुं समनि गेजेरावनो गोबां गोनांथार रादाब। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांनो गुरै खावलायबाय। गिबि रादाबाव दङ बिटिसिआव गोदान सरकार दानाया 1 बोसोर बारबाय। अदेबानि बे 1 बोसोराव बेरेखा दोलो BPFनि सासेबो MCLAफ्रा बिटिसि एसेम्ब्लिनि जथुमाव बाहागो लानायखौ रायजो राजाफ्रा नुनो मोनबोआखै। आरो BPFनि आफादगिरि बारग' बिटिसि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारियाबो बिटिसि सरकारखौ इलिगेल सरकार होनना अजद होनायजों लोगोसे हाइकर्ट केसबो होदोंमोन। बे लेखायैनो हाइकर्टआ फ्लुर टेस्टबो लानो गोनां जादोंमोन। बेनि उनावबो बिटिसिआव UPPL BJP GSPनि जथाय सरकारानो सासन खालामनो गोहो मोनो। बिनि बेसेबा गोबाव उनाव दिनै बिटिसि एसेम्ब्लिनि जथुमाव BPFनि माखासे MCLAफ्रा बाहागो लादों। मख'नो गोनांदि BPFनि MCLAफ्रा बाहागो लादोंबाबो BPF हान्जानि आफादगिरि आरो बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया दिनैनि बिटिसि एसेम्ब्लि जथुमाव बाहागो लायाखै। दुखुनांथाव खौरां, सिमाङा मोगथां महर मोनासै। गावसोरनि जुलिनि थाखाय बाजार खालामनो थांनायावनो सानैबो थैनायखौ गोबाना लानांबाय। सानै अनजालु अनजालिया। जोनोम, जुलि आरो थैनाय, बे मोनथामा खाफालनि लिरनाय। बे बाथ्राखौनो फोरमान खालामदों मोनसे दुखुनांथाव जाथाया। जुलिनि सिगां मोजां मोननाय सानै सुबुङा बाजार खालामनो थांनायावनो सानैबो जिउ गोमादों। खौरांनि बायदिब्ला जाथाया मैया मंगलबार 16 नभेम्बराव जादों। हरखाब लामानि जाब्रबथायनि मोगा-मोगि जानायावनो सानैनिबो जिउ खहा। थैनाय सुबुंनि मुंखौ सचिन श्रीवास्तव आरो सनी प्रजापति होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि सानैनिबो गोथार जुलिनि रादाया थि जाखाबायमोन। दा बे दुखुनि खौराङा हादरनाङै खौरां बिजोङाव गोबां फोसावजादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ माहारि आफादनि मुङाव नंखायै रसिद बानायना रां खांनायनि 7 सुबुंखौ हमदों। माहारि आफादखौ नंखाय बरनाम होनानै रां खांना दोहोन आरजिनायनि सिमां नुनाय 7 लाइमोनखौ दिनै नाजिरायाव पुलिसा हमदों। मोनसे खौरांनि बायदिब्ला बिर लाचित सेना आरो माखासे असमिया माहारियारि आफादनि मुङाव 7 सुबुङा फेक रसिदजों फालांगियारि गला बाजारफोराव सान्दा खांगासिनो दंमोन। दा बेसोरखौ नाजिरा पुलिसा हमनो हायो। हमजानाय 7 लाइमोननि मुंखौ इमसाद आली, तनवीर आहमेद, लस्कर, प्रानजत कौर, जावेद रहमान आरो बिशाल होनना मिथिनो मोन्दों। बिसोरनि माखासेया सिगां समावबो बेबायदि 2 नम्बर खामानियाव लोब्बा दंमोन। दा बिसोर गासिबो जोबथेसालिनि आलासि जानांबाय। हादरनि राजधानी सोहोराव गिख्रंथाव पल्युसन। गाज्रि रोखोमनि गुबुंनायजों दिल्ली सोहोरा गाज्रि थासारियाव। थि फोसावै समसिम स्कुल कलेज बन्द फोसावदों। माखासे साननिफ्रायनो दिल्ली सोहोरा हाद्रि हाला गाज्रि आबहावाजों साग्लोबना थानायखौ नुनो मोन्दों। अदेबानि बे बुब्लियाव अनलाइननि गेजेरजों क्लास सोलिगोन होनना खुंथाया फोसावदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। दिनैनि सोलिनाय बिटिसि एसेम्ब्लि जथुमाव खौरांगिरिफोरखौ मबाइल लांनो बादा खालामदों। दिनै बिटिसि एसेम्ब्लि जथुमाव खौरांगिरिफोरखौ मबाइल फन लानानै हाबनो होआखै। मबाइल लांनो होयै थासारिखौ लानानै खौरांगिरिफ्रा बिटिसि सेक्रेटारिनि लांगोनायाव खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। उननि समाव फैनो गोनां गासै भिडिअखौ मोननो थाखाय गोजोन्थों।